दिनैसो माबायदि मोन्दों ओमफ्राय फैनानै दुगैनो बिराद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय न'आव थानो हाया सान्दुं गोसाखाय गरमजों थानो हायैनि दसे फैबाय थांना फैनाय दिनैसो फार्स्ट नामा दिनैसो फार्स्ट इमान खाथियावनो दिनैसो फार्स्ट खाथियावनो दिनैसो होननाय जादों फैनायबो जाया हौवाफोरखौलाय लिंबोनांगौब्रा फैया लिङो गावसोरल' फैबाय थायो गावसोर फैयो हारसिं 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 बिदि आरो ना नोंबो एबारसो फार्स्ट ना दुगैयो एबारजों खेबेसे जाखो 10 बारसो जाबाय 10 बारसो जाबाय आयौ अब्लाबो माने लोगोफोरजों दिनैसो फार्स्ट खोमा ओमफ्राय माबायदि मोन्दों लोगोफोरजों दुगैनो मोननानै बरिया मोन्दों ओरैनो सासे आरो माखौबा मुखुब मा लानानै जादों बियो मा आसारबो लालायदों नामा नोंलाय माबा उरासलनि आसार गोजालै उरासलनि आसार नैबो उरासलनि सफ्ट ड्रिंक उरासलनि आसारा मोजां ना जानो मोजां एसे हेल' लोगोफोर आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव नै आङो दायो अबे जायगायाव दंफैयो दायो नुदोंना नै ओरैबायदि गरम बोथोरा दा साननैसो ओरैबायदि गरम माने जेरावबो थानो सान्थि गैया ओंखायनो जोङो मोनसे जायगायाव फैलायबाय दिनैहाय माने आं हाजोआव दंफैयो गरमनि थाखाय थानोनो हायाखै ओमफ्राय माने जोंहा बेयाव मोनसे खानानि एरेन्ज खालामनाय जादों आरो बेखौबो एसे खोन्थालांसै आङो जोंहा गामियैनो फैदों माने गामियैनो अमा मासे बुथारदों बेखौ माने हाजोआव दिनै आरामसे जिरायनानै दुगैनाय फाजैनो जागोन होननानै फैबाय आरो नै आङो अलरेडि मोनफैबाय माखासे मानसिफ्रा सिगाङावनो मोनफैखानानै दंखायो ओमफ्राय आं बिथांमोनखौबो एसे खोन्थालांसै नोंथांमोना थांबाय थाबानो जाबाय नै गारिखौ आं बेयाव दोनबाय नै आं बेखौ लाखाबाय नै बेनिफ्राय आं दायो बेखौ खुलिनो वा आयौ मा दं नैखौ खुलिनो आस्था नै आं गारियाव मेथाइबो लादोंना मेथाइखौबो जानो लाखाबाय आं ओमफ्राय केमेराखौ स्टेन्डआवसो लानांगोन र' स्टेन्डआवसो लानांगोन ना गारिखौ स्टेन्ड लानांगोन वाव स्टेन्डखौ लानि नै केमेरा स्टेन्डखौसो लानांगोन केमेरा स्टेन्डखौ लाबाय आङो बेखौ नांथ'ला बेखौ खोबफिनबाय ओमफ्राय नैबे मेथाइखौ लानांगोन ना ओमफ्राय आं बेयाव आलायबाय गोदना आलायबाय बेखौ लाबाय ओमफ्राय बेखौहाय नै ओरैजाय लाफिनबाय आङो नुदोंना बिदि लाबाय ओमफ्राय गारिखौ वाव थांबाय नैखौबो लाबाय वा गरमखौथ' बुंजाखाया सोबबो मिथिखागौ नङा होमबा गरमा माबायदि ओमफ्राय दायो थांफिनसै दायो आङो दैमायाव थांसै गारिखौ आं लक खालामबाय ओमफ्राय दायो ओरैजा फारसे थांफिनसै आरो खोन्थाबायना आङो बेयो जाहैबाय जोंहा गामिनि आरो गासैबो गामियैनो ज' खाना जानो फैदों माने अमा मासे बुथारदोंमोन दहायो अमाखौ माने लाना फैबाय बे ओमफ्राय माबायदि बानायदों बेखौथ' मिथिला आङो जायखिया थांग्रोनोसै थांनानैसो खोन्थालांबाय थानोसै ओरैबायदि गुदुंखा नै खामग्लाबजोबखायो ओंखायनो ओइ मोनसे जायगायावबा ओरैबायदि मानसिमोन ओमफ्राय दायो माने बेवहाय एसे मानसिया खम जायो आरो ओमफ्राय ओरै खर'खैथ' सोब गासिबो दुगैग्रायानो गोजाखा मानसिफ्रा ओरै खर'हालागै दङ सोरबा माने दुगैलागासिनो दंथारो मानसिफ्रा दैयावनो खोन्थालांसै आरो आङो एसे खोन्थाग्रोनोसै मानसिफोरखौ ओइ नै दुगैग्राफोरखौ एसे खोन्थाबाय आं नै दुगैग्राफोरा हनै दुगैदोंनो आयौ दिनैसो बोराय बुरि दैया गुसुथार ना दिनैसो फार्स्ट फैदोंबा लाबोथारामोन हौवाफ्रा माबायदि हौवालाय बिसोरलाय ओइ बोरो आं लाबोनाया बोरो अ नंगौ ओरैनो संनायखौ खोन्थानोसै आङो अमाया मासेमोन नालाय मा नोंसोर दुगैया दा दुगैगोन आयौ गथ' गथाय लानानै नै गथ'फ्रा ओरैजाय गुदुङाव संग्राया मा संग्राया थिखा लादों नामा बुरिया संनांगौ दाबो मोनाखै मोनथ'वाखै थाइगिरजों अमा बेदर नै साराय खाथार मोनहांबाय आयौ दाबो हांबावाखैनो बैयावलाय मा खालामदों मानसिफ्रालाय नाफिद र' खोन्थाहैनो आं ओरैबा माबा नाफिद दंलायोनो माने बोथोराथ' ओरैबायदि गरम नालाय बिदिनो माने जोंना हाजो खाथिखाय जोङो माने सम सम हाजोआव बेरायनो फैयो आरो बेरायनो माने बिदिनो दुगैनो फैयो आरो सोरबाफ्राबो फैबा फैनो हागोन फेमिलिनो फैजायो दुगैनो ओमफ्राय आरो सोरबाफ्रा बिदिनो लोगोफोर लानानै फैयो ओमफ्राय जोङो दायो मा जाहैबाय जोंना गामियैनो फैदों आरो लाबोफेराखैनो दिनैसो फैनो मोनबाय ज''नो बिदि होनना बुंबाय आरो मालाबाबो लाबोफेरामोननो बिसोरना हौवाफोरा ओमफ्राय दिनैसो लाबोबायनो आयौ गुसुमार मा लादोंलाय माबालै
कल्ड कल्ड्रिंक्सआ ड्रिंक माथो कल्ड्रिंकनि माबानि बिखबानो एसे बेलेगसो माबासो इयो उरासलनि ना उरासलनि एसे बेलेग जायो एसे बेलेग जायोना उरासलनि कल्ड्रिंक मेथाइ होआलै आङो नोंसिनो मेथाइखौ नोंसिनो लाबोआखै फैसा दंना गैया फैसा दंना गैया फैसा थाबासो होगोनलै आङो wah ओरैबायदि गुसु बिराद बरिया खिन्थु ओरैनो थाबा बिराद गोलोमो दायो नै आं दैयाव हाबनानै ओरैबायदि गुसु वाह बिराद बरिया सोरबाफ्रा फैबा फैनो हागोन दुगैनो ओरैबायदि मोजां जायगाया नै वाह बिराद बरिया माने न'आव थाबाथ' नों थानो हाया नालाय बिराद गरम खिन्थु बेयाव नोङो दैया बिदि एसिम नै आं बायदि जुदि जिरायनानै थाबाय थायोबा मानोना गरमनि खुनु फिलिंसानो फैया ओरैबायदि बरिया मोनो माने ओंखायनो सोरबाफ्रा जुदि फैयोब्ला फै आरो सोरबाफ्रा जुदि हाजो खाथियाव दंब्ला निश्चय बिथांमोना फैनो सानदों आरो जाय बिथांमोना माने हाजो खाथियाव गैया बिथांमोना माने फैनो सानब्लाबोथ' फैनो हाला बेबायदि जायगाखौ आरो एसे गोजाननि मानसिफ्रा खिन्थु जोंनि नैबे हाजो खाथिनि मानसिफ्राथ' ओरैबायदि मोजां माने गोसोबानो बिराद गुदुं फैबाय दुगैबाय बास थांबाय बिदि आरो खिन्थु जोंना खाथि नालाय जों गोसोबानो फैयो दुगैयो थाङो ओमफ्राय फ्राय जों माने जाजोब्बाय आरो दाना ओमफ्राय जानायनि एसे लाहार फाहार जाबाय बेखौ एसे खोन्थालांसै आङो आंथ' दुगैना खोन्थाबाय मोजां मोनदों फैनानै ओमफ्राय ओरैजाय माखासे मानसिफ्रा दुगैखांबाय आरो फ्रायानो ओमफ्राय दायो संनाय खावनायाव लाहार फाहार जादों बेखौ एसे खोन्थालांसै जादोंना जायाखैथाय मानसिफ्रा माने बुंदों सोरबा दिनैसो फार्स्ट फैनो मोन्दोंनो सोरबा फार्स्ट फैनो मोनखोथाय वाव मोजां मोनदों ओरैजाय नै ओमफ्राय देलाय बेखौ एसे थुना लाय केमेराखौ नैयाव नै ओमफ्राय मा बेखौ दासो सावनोसै नामा हांनायदों ओरैजाय मोनबाय ना भाजाया मोनबाय नोंसोर दुगैयासै नोंसोर दुगैखांबाय दिनैसो माबायदि मोनदों ओमफ्राय फैनानै दुगैनो बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय न'आव थानो हाया सान्दुं गोसाखाय गरमजों थानो हायैनि दसे फैबाय थांना फैनाय दिनैसो फार्स्ट नामा दिनैसो फार्स्ट इमान खाथियावनो दिनैसो फार्स्ट खाथियावनो दिनैसो होनाय जादों फैनायबो जाया हौवाफोरखौलाय लिंबोनांगौब्रा फैया लिङो गावसोरल' फैबाय थायो गावसोर फैयो हारसिं हारसिं बिदि आरो ना नोंबो एबारसो फार्स्ट ना दुगैयो एबारजों खेबेसे जाखो 10 बारसो जाबाय 10 बारसो जाबाय आयौ अब्लाबो माने लोगोफोरजों दिनैसो फार्स्ट खोमा ओमफ्राय माबायदि मोनदों लोगोफोरजों दुगैनो मोननानै बरिया मोनदों ओरैजा सासे आरो माखौबा मुखुब मा लानानै जादों बियो मा आसारबो लालायदों नामा नोंलाय इयो माबा उरासलनि आसार गोजालै उरासलनि आसार नैबो उरासलनि सफ्ट ड्रिंक उरासलनि आसारा मोजां ना जानो मोजां एसे आंबो दा जानायगोन र' बेनिफ्राय आंबो दुगैखांबाय बेखौनो एसे आं नोंथांमोननो खोन्थिनो होननानै फैबाय ओमफ्राय दाहाय माने जानाय लोंनाय दंबायो जानाय लोंनायखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो नोंथांमोना सोरबाफ्रा नुनानै बायदिसिना साननो हागौ खिन्थु बेबायदि नङा जाहैबाय जों माने जोंहा 3 नं दनसिपुर गामिनि गासिबो हौवा हिन्जाव गथ' गथाय गासिबो ज' लानासो जों माने बेयाव दुगैनो फैदों ओमफ्राय बेयाव जोंहा अमा मासे बुथारनाय जादोंमोन बेखौबो नै ओरैजाय एवबाय दहायनो खोन्थाखादों आङो अमा मासे लाना फैदों माने न'आव थाबाबो थानो हाया ओरैबायदि गरम ओंखायनो माने फ्राय मानसिया जोंनि नैबे खाथि खालानि फ्राय मानसिफ्रा हाजोआव फैबाय थायो माने दुगैनो ओंखायनो माने देग्लाय बोसोराव जों गामिनि माबाफ्राबो सानबाय आरो थेवबो जोंबो माने थांबाय जोंबो माने गासिबो फरियालैनो जयै थांसै होननानै फैबाय ओमफ्राय ओरैजाय हांनायफ्रा हांगासिनो ओमफ्राय बेदरा मोनसेया आइटेमा मोनसे मोननै मोनथामसो जागोन आरो मोनसेखौ माने थाइगिरजोंहाय बेदरजों एवखांबाय ओमफ्राय दायो ओइ बियार टेमायाव माने हांदों ओमफ्राय माखासे इदि गुजि थुनानै हांदों आरो जोंनि माबा बियार टेमायावबो होबाय अमा खोमा ओरैजाय नै सासेया नैबे संग्रामोन बेबो दुगैखांबाय अमा खोमाखौ ओरैबायदि साफा बानायदों वाव मोजां नुयो फंबाया एबारसो फार्स्ट नामा हिन्जावखौ लाना फैनाया ना नोंना हिन्जाव गैया नामा आंना गैयालै गैया हाबा जामाराखै नामा जाथ'वाखै गोसोना दंना गैया नोंहा गोसोथोनाया दङ माला लाबोगोन खालमासि लाबोनो सानदों होद बे हिन्जाव गैखौलाय मानो लाफानायब्रा गोथाव ना नै एबार जानाया जाय फाराफारि जादोंसै आरो जाय जेरै गोसो जिरायनानै जाबाय आरो नै जाय नखाय उल्थां फाल्थां
सोरबाया ओंखाम जादों सोरबाया जायाखै कमल ना मामलाय नोंना कमल ना बिस्म बिस्म मा मा लाबोदों नोङो ओंखाम सोरबा ओंखाम जादों सोरबा जायाखै जाग्राया जादों आरो जायाखैफ्रा जायाखै सोरबाया नै माबा मा मा होदों बिसोरसो मिथिगौ आरो बियोथ' बिसोरनोथ' जेनेबा जौ गोरानखौथ' होनाय नङा ओरैनो मा बुंनो स्प्राइटसो इयो नै नों मा जायाखै ओइ मा जादों मा बेदर बेलाय अमासो नों ओंखाम जायाखै बा माथो मैखोम नालाय बेलाय मा बुस्थु बै गोजा गोजाया मा मैखोम आसार ना बाब नै सोरबा मा नोंबो मा जादों गोथाव ना गोथाव जादों ओरैजाय नै सोरबाफ्रा माने गाइखेर नोंलाय मा लादों नों मोनाखै बेदर मोनाखै ए नैथ' गसंना थाबा मोननाय नङालै मोसौ होहरलै नै सोरहाबा माने गाइखेरबो लादों गाइखेर नै ओरैजाय बाब दै स्राय स्राय बोहैदों आरो ओमफ्राय ओरैजाय नै माबायदि नुदोंना दै स्राय स्राय जों आरामनो थाइगिर थाइगिर टेस्टी जरा टेस्टी सोरबा लान्सिया खुदों सोरबा मादों सोरबा दुगैदों सोरबा सोर दुगैयाखै दाथ' मिथिथ'ला गोथाव जादों ना नै ओरैजाय सासेया दासो फैदों बियो मानसिया बिराद लिजि एकदम एक नाम्बार लिजि होनबाबो गाज्रि जागोन नामा जायो जागोन हा अ थ'थ'बासो नांथारदों अ साइकेल नागिरनानै आदसा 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 इयाव बबेजों गाखोनो हायाखै बेजोंहाय हाया गोजौ गोजौथारना नै इदि लाबोदों माने बथल ओरैजाय सासेया गरम बोथोरनि थान्दाया बेनो हिट जादों जों गामिया ओरैबायदि इन्ट्रेस्टआव जायो माने ओमफ्राय ओरैजाय नै सावग्राफोरा सावगासिनो दं नै हाब नोंना खानाय स्टाइला मा स्टाइल माबा चाइनानिनो चाइनानि सोरसिना हरखो माफैदा चाइनानि स्टाइल ओमफ्राय ओरैजाय नै बिस्रा माने बिसोरखौ होनना बुङो उल्था नै सोरबा जसोबाय मा जाखो नोंलाय ओंखाम जादों मोसुमे मा जादोंहाय नोङो हा ओरै नै गस्ला जागोन मोसौहाय नै ओरै गस्ला मोसौआ अन्थाइ जोहर सासेया मा दासो फैदों नामा गस्ला गान नायदों बे जाहैबाय जोंहा तराजान आदिकुलि ना मा गामि होनलै बेखौहाय तराजान गामि तराजाननि एकदम हाजोआव आरो आदि गामियावहाय आदि बस्ति बे माने अरुणाचलावनो गोलैबाय नैबे दालांखौ नुदोंना गोजौआवहाय आंनि गोजौआव नैबे दालां जों माने दालां सिङाव आरो माने बे दैयानो जोंनिफ्राय थाङै थाङै माने जोंनि दुब्लिनि गेजेरजों थाङो आरो ओंखायनो आंबो मा लादों मिथिबायना गुदुंनि थानो हायाखै नै वा बेखौ लोंबाथाय एसे मजायानो आलादा जायोलै ठीक আছে लोगोफोर आं बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखोना गाज्रि मोनखो बेखौथ' आं मिथिला नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो जाहाथे माने सोरबाफ्रा जुदि फैयोबा फैनो हागोन आं बारे बारे बुंबाय बे जाहैबाय जोंनि एकदम साहा ताराजान दै आरो बेयो खर'आव दालाङावहाय ओरैबायदि गुसु दैफ्रा माने जोंनि जायगायाव दायो माने जोंनि खाथियाव थाबा दैया गुदुं खिन्थु बेयाव फैबा दैया ओरैबायदि गुसु आरो दायो जोङो फैयै फैयै जानाय लोंनाय जोब्बाय आरो मोनाबायबो सानाबो हाबबाय ओमफ्राय जोङो गासैबो माने जाखां लोंखां आरो गासैबो रेडि जाबाय माने न' फारसे थांफिनसै आं जानाय लोंनायखौ दहाय साजोंथ' हादिया नै गासिबो एबार दहायो सोरबा सोरबा ड्रेसफोरखौ सिनाय नुदोंमोन ना एबार माने गासिबो गोरान जाफिनजोब्बाय आरो माने न' फारसे थांनाय रेडि जाफिनबाय नालाय रेडि जाजोब्बाय नै गासिबो खिन्थु दहायो सोरनि मेगनफ्रा माबायदि दानि मेगनखौ नायबा एसे सोलायनायखौ नुसिगोन बायदि मोनदां खानासो नालाय अब्लाबो दहाय जे रायलायखोमोन दा बांसिन खुगा ओंखारदों आरो एखे ना एखे नुनाय बायदि मोनाखै आं खिन्थु बेदरा हांगासिनो ओमफ्राय सारायाथ' नै खालि जाबाय
ओमफ्राय ओरैजाय गासिबो जोबजोब्बाय आरो दायो लास्ट एन्डिं जों ओमफ्राय सानाबो हाबबाय नालाय न' फारसे थांफिननांसिगोन माने गासिबो माने फरियालसो फैनाय नालाय गथ' गथाय गासिबो ज' लानानै नै ओरैजाय गथ'फ्रा माने दायो ओमफ्राय आंबो आरो ओरैबायदि माने गोसोआव आं मोनसे फिलिं दहायो माने जाबायदि गरममोन दायो माने आङो मा जाहैबाय सानाबो हाबबाय माने थान्दाया ओरैबायदि गुसु जागासिनो आरो माने बारा ओरैबायदि बारदों माने ओमफ्राय जोङो जाखां लोंखां जाखांजोब्बाय गासिबो ओमफ्राय दायो न' फारसे थांसै बेखौनो आङो लास्ट एन्डिंआव नोंथांमोननो खोन्थाबाय गले गले बुंबाय थानाय बायदि जायो दहायो बुंबाय आङो आरो दाबो बुंसै माने हाजोआव जेसेबाङानोखि माने गुदुं जा मानो बा गरमानो जा मानो हाजोआव फैब्ला एसे माने बिनि दुंथाया एसे खमायो आरो ओमफ्राय आरो दैनि जिथुनाखि गुदुं जानाय दैयाबो माने एसेबां गुदुं जाया खिन्थु जोंनि जाबायदि जायगायाव जोङो माने जोंनि एरिया बा जोंनि सिदा सिदा थानानै दैया ओरैबायदि गुदुं जायो खिन्थु बेयाव फैबा दैया माने गुदुं जाया आरो मानो होनना बुङोबा ओरैबो दंफां आरो माने गासिबो साया नांजोबो नालाय ओंखायनो दैया माने गुदुं जाया ओंखायनो माने फ्राय मानसिया हाजोआव फैयो आरो ओंखायनो माने देग्लायबो नै दिनैहाय माने जों गामिनि गासैबो गथ' गथाय हौवा हिन्जाव ज' गासैबो फैबाय बेखौनो एसे खोन्थाबाय ओमफ्राय माने एसे खाना जानायजों लोगोसे गासैबो जाखां लोंखां नै जोङो दायो थांफिनसै बेखौना ओरैबायदि मोजां नुयो माने सिनारिफोरखौहाय नै ओमफ्राय माने मा सोरबा देलायदों आरो नै सोरबा लिपस्टिक फुनबावबायसो लाजिबाय सोरबा खारलांबाय आं माने केमेराखौ लानांगौमोन आरो नङा देलायनांगौ देलायनाय जेबो गिदिर बाथ्रा नङा नोंना हिन्जावफोराव मा थायो मिथिबायना आयना खानजं ओमफ्राय लिपस्टिकफोर थाखाजोबो आरो बे जोंना उन्दैफ्रा देलायनो रोङा नामाब्रा दुगैनायबो नुवाखै आं देलायखायाना नै सोरबा देलायबाय देलायनायखौ खोन्थाबाय थाला आङो अके लोगोफोर नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुक पेजाव नायो बिथांमोनखौबो आं गुरै खावलायबाय नोंथांमोना हाजासे शेयार आरो फल' खालाम जाहाथे आं इयुनाव मोजां माने बेफोरबायदि मोजां भिडिअ लाना फैबाय थानो हायो बेखौनो आं दिनै नोंथांमोननो गरमनि दिनै आं खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके बाय बाय नेक्स्ट टाइमाव नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनलायसिगोनलाय नेक्स्ट